खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय गोबां पर्टेलावनो बिथां रुंगुल बर' मानाव गेदेर रुंगुल बर' सरिलै डाइरेक्टनो नामखौ बुंनाय जादों मानाव गेदेर जोंनिया रुंगुल बर' आरके लाइभ निउस सालायोमोन बिथाङा पर्टेलनि बिगोमामोन ओमफ्राय बिथाङा बि समाव रुंगुल बर'आ गावखौनो मा चेन्सआव दङथाय माबे थालाव दङथाय बेखौ मिथिस'ला जाय हक बिथाङा ओरैबायदि बाथ्रा बुंदों XYZ बाथ्रा बुंदों आरोखि नैबे बिथां डेपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिनि सायाव बाथ्रा गोबां बुंदों बयबो बुंनो हायो जोंबो सोरखौबा बुंनो हायो आंबो बेखौ बुंनो हायो बे अधिकारा दङ नालाय खारन एज ए सिटिजेनशिप हिसाबै इन्डियान नागरिक हिसाबै आरोखि बाथ्राखौ बुंनो मोनो जाय हक जोंबो आंबो नैबे मोनसे बुस्थुखौ बिथां रुंगुल बर'खौसो बुंनो लुबैदों बिथाङा गाव थाल दंना गैया जेब्ला प्रमद बर'जों माबा मोनसे थाखा फैसाजों बायजायाखैमोन अब्लानि समाव बिथाङा प्रमद बर'नि बिसिया बबे रेस्टुरेन्टआव हाबो बबे पार्लाराव हाबो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनायखौ बिथाङा गोसोआव दंना गैया बेफोरखौ बुंनायनि सिगां सोरबा खाम्फा बरगयारीखौ बुंनायनि सिगां नोंथाङाबो गावखौ एसे दांनायनाया मोजां आंबो मोजां नङा आं जे मोजां आं बेखौ मालाबाबो आं बुङा आंखौ गुबुनाबो दाबाखनाय सोरबायाबो दाबाखनाय अफ्रिया दुनियानि लेथ्रा डार्टि ओमफ्राय बिराद लेथ्रा आरोखि ना बिराद गाज्रि मानसि अफ्रिया बयनिबोख्रुइ सोरबा MCLA सोरबा EM सोरबा माहाजोनफोरनिख्रुइबो सोरबा ना बायदिनिख्रुइबो आंनो बर'फोरनि गेजेराव आंनो लेथ्रासिन आं बेखौ आं बुंनानै लायो थ' दिनैहाय रुंगुल बर'आ खाम्फानि सायाव गोबांनो बायदि रोखोम खुगा खोनादों बेफोरबायदि बाथ्रा दद बाथ्राखौ बुंलांदों आरोखि जों बुजिनो मोनो रुंगुल बर'आ बेसेबां गोथौनि हाखरनि ना आरो रुंगुल बर'आ बेसेबां गियानि गुनि साबसिन हामसिन लिडार दिनै बनसुआव थानाय समाव बिथाङा UPPL प्रमद बर'खौ मा बुंदोंमोन नङा होमबा बेफोरखौ एसे सिन्था खालाम रुंगुल बर' नोंथाङाबो थाखा फैसाजों बायजादों नोंथाङाबो माबा मोनसे हैदों प्रमद बर'आ नोंनो माबा मोनसे पेकेज होदों ओंखायसो दिनै प्रमद बर'आ दिनै बिराद गियानि गुनि प्रमद बर'नि दिनै गोजोन गोरोबथाया बयनिख्रुइबो साबसिन हामसिन नैबे गोजोन गोरोबथाजोंनो गोबां बुस्थु बुंनो हागोन ना रुंगुल बर' नोङो रन्जन दैमारिनि दाखालि 14 तारिखआव मोनसे बेल दङमोन मानो थाखाय 28 नभेम्बराव मानो लांफिननो गोनां जाखो बुंनो हागोन ना रुंगुल बर' नोंथाङा बर'नि थै दङनो नोंथांनावबो थैयाथ' खालारा एखे गाब बयनोबो बर'नि थै दं नाथाय बर' हारिनि सिन्था खालामग्रा नोंथाङा दिनैहाय बुंनो हागोन नामा मा जाहोननि थाखाय रन्जन दैमारि सारा आरो बिथांनि बेल जानांगौ हियारिंआ मानो 28 नभेम्बराव मानो लांफिनखो मानो बेक जाफिनखो मा जाहोननि थाखाय येस मानिदों UPPLआ दिनै गोबां थाखा फैसा गारदों हा नोंसोरनि सरकारा प्रमद बर' सरकारा रुंगुल बर' नों मानो बुंना होनो हायाखै नोंलायनो गावखौनो गाव गोबां बर' हारिनि बाथ्रा टेबोलाव जिरायनानै माखासे फिथाइ सामथाइ लानानै जालायनानै माखासे बाथ्रा बुङोमोन गोबां खोथा कुइसन खालामहैयोमोन नों सोरनावबा येस मेनखौ नों सोंहैदों नोंबो सोंहैदों सासे ट्राइबेल मिसिं जाति जनगोष्ठीनि मानसिनाव मोनसे मोगा मोगि लाहैदोंमोन बेफोरबायदि कुइसन खालामहैदोंमोन नोङो सोरनिबा दैदेनगिरिनाव दिनैनि दिनाव रुंगुल बर'आबो बायजादों थाखा फैसाजों बायजायाखै होननो हाया रुंगुल बर' नों बायजायाखै होनना बुंनो हाया नों दिनै सोरखौबा डेपुटि चिफ सोरबा खाम्फायाखौ बुंनायनि सिगां नोंथाङाबो एसे गावनि फिखुंखौ एसे फुगारना लानो नाजा आंनि फिखुंनि मैलाखौ फुगारना लानो हाया रुंगुल बर'आ बुंदों देरहाया बे उननि बाथ्रा UPPLआबो देरहानोबो हागौ बा BPFआबो देरहानोबो हागौ मोननैनि गेजेराव मोनसे सोरबा सासेया देरहागोन जों UPPLआबो 100% देरहागोन जों बेखौबो बुंनो हाया 100% BPFआबो देरहागोन बेखौबो जों बुंनो हाया नाथाय रायजो राजाखौ सोर साबसे दैदेनगिरिया कनभिन्स खालामनानै गावनि आखायाव खालामनानै लानो हादों जों नै बेफोरबायदिखौ बाथ्राखौबो एसे साननांगोन रुंगुल बर'आ बुंबावदों चिरां डिस्ट्रिक्टनि साल दंफां बायदि रोखोमनि दंफांफोरखौ दानखुनानै ओमफ्राय चन्दन दंफां बेफोरबायदिखौ फाननानै जानो हमदों होननानै नोंथांमोननि सरकाराबोथ' XYZ खौथ' मावगासिनो दङ ना मानो मावनो हायाखै
मानोथो दिनैनि दिनावलाय इलेक्सन सफैनाय लगे लगे प्रमद बर' सरखार रुंगुल बर' सरखार नोंथांमोननि सरखारा दिनै मानो दिनैहाय मा होननानै बुङो अन्थाइ खाम्फा मानोथो इलेक्सन खाथियावसो हाखु दाखु बेयावबो हेलिकप्टार लालायना बाख्लायहैनो गोनां जादों मानो बिखौ खालामदों बयबो खालामदों रायजो राजाया एसे थाल ला आरो सिन्था खालाम जेब्ला इलेक्सन सफैगोन जेब्लानो बिटिसिनि इलेक्सन सफैगोन बिटिसि इलेक्सन काउन्सिलनि इलेक्सन सफैबानो नायबायल' था बिबो ना अन्थाइ खाम्फा लुनाया डाबल जागोन दिनै एबारावबो सेम रायजो राजाखौ बेफोरबायदिजों सोरबा सरखारानो होन बैनो होन नङा होमबा बिथांमोनाबो जानला मानला बेफोरबायदि अन्थाइ खाम्फा गायसननानै माखासे माबाफोरखौ फुस्लायनोखौ दा नाजा ओंखायनो सिगां लुफुंनानै हो बिनि उनाव मावफुंना होनाया मोजां चन्दन दंफां साल दंफां गोमादों होननाया दिनैहाय बै समाव BPF सरखार सालायनायाव जोबदों थिगैनो दं आं मानिदों थिगैनो दं नोंथांमोननि सरखारावबो रुंगुल बर' नों नायदोंना नायाखै नों जुदि हारिनि थार जुदि सिन्था खालामग्रा मोनबा नों जुदि बर' हारिनि गांनाय उखैनाय खोथाखौ जुदि सिन्था खालामोनबा रुंगुल बर' बायदि थार्ड क्लास मानसि मोनसे आफादाखौ थगायनानै गुबुन मोनसे आफादाव थांनाय नङामोन रुंगुल बर' मोनसे बिबो सासे एकदम थार्ड क्लास नोंथाङा दिनै बिथाङा सोरनिबा माबायाखौ खाम्फानि बेकग्राउन्डखौ नोंथाङा मोनथिजोबगौ ना नोंथाङा मुखे होननानै बुंदों मुखे नङा नोंनि मानसिफ्रा नों खोन्थादों नोंनो बेफोरबायदि मानसि बियो नोंबो सेम बेफोरबायदि खारन नों बिनि सिखावनि आगानखौ सिखावासो मोनोना नै बेफोरबायदि आरोखि नोंथाङा मा फोरमान होनो हागोन खाम्फा बरगयारि बिदि आंबो फोरमान होनो हाया नोंथांखौबो आं फोरमायनो होनो हाया नोंथाङा बिदि होननानै नोंथाङा बिखौ नुदों नोंथाङाबोथ' बे फोलेरनि मानसि होमबा रुंगुल बर'आबो XYZ नि फोलेरनि मानसिसो आं बेखौ बुंगोन नोंथाङा दुखु मोननानै जेबो लाब गैया थ' लोगोफोर गोबां बाथ्रा बुंबाय रुंगुल बर'नि सायाव आरो बुंबावनांगौ बहुद बाथ्रा दंबावो रुंगुल बर'जों फार्स्ट टाइम आं अभार फनाव सावरायनो मोन्दों रुंगुल बर'आ जेब्ला एक्सिडेन्ट जायो अब्लानि समाव आं लोगो हमनायनि टारगेटबो लादोंमोन थांखिबो दंमोन आं सानदोंमोन रुंगुल बर' नंगौ बिबो सासे मोजां सिन्था खालामग्रा मानसिलै बेफोरबायदि जोंफोरखौ सोरबा हाग्रामायानो होन सोरबा प्रमद बर'आनो होन थाखा फैसाजों जोंखौ बायनो दा नाजा प्रमद बर'नि मानसिफोर दाखालि UPPL आव हाबैनो लिंदों आंखौ अफ्रिखौ ITCL आव बाहायनो नागिर अफ्रिया बुरबक नङा सोरनिबा ITCL जानोबो थाङा मिथिबाय हाग्रा सोरनिबा BPF निबो ITCL जानो थाङाखै आं बेफोरबायदि आं गेजेराव दं सिगां रन्जन दैमारिखौ जोंनो नांगौ 100% उदां खालामग्रा बेफोरबायदि मानसि सारखौ जोंनो नांग्रोगौ बिनि उनावसो आं डिसाइड खालामगोन सोरबा हाग्रामा सारजों थांनांगौ सोरबा प्रमद बर'जों थांनांगौ बे उनाव आं डिसाइड लागोन थ' जिखियानो जादोला 12 बोसोरानो जा 15 बोसोरानो जा UPPL सरकारा 17 बोसोरनि बाथ्राखौ बुंबाय थायो थ' बिथांमोना मेगन खाना ओमफ्राय खोमा बेंगा UPPL सरकारा आं बुंदों बेखौ मानो होननानै बुङोब्ला BPFआ 17 बोसोर सालायनो मोनाखै बिथांमोननि बुंनाया 17 बोसोर बुंनाया थिग 2 बोसोर इन्टारिम ओमफ्राय बाद बाकियाखौ गावसोर सालायदों 15 बोसोराखौ थ' बिखौनो बिथांमोना UPPLआ 17 बोसोर होननानै बुंबाय थायो इन्टारिमाव नैबे खुंथायाव थानायाबो जुदि इन्टारिम 2 बोसोर मोननाय मोनबा मा खालामनो हागौमोन थ' दिनै बिथांमोना खामानि गोबां मावाखै होननानै बुंदों दिनै आं बैयाव मोनसे एग्जाम्पलाव होनो हायो बै बे रोमै नुदों दालां बे दालाङा सोर सरखार थानाय समाव जादोंमोन सोरनि सरखार थानाय समाव जादोंमोन बे हाग्रामा BPF सरखार थानाय समाव बे दालाङा कमप्लिट जादों जोंनियाव मन्त्रि हिसाबै दङमोन चन्दन सार ना बिथाङा दा सोरजों दङ गैया आं बेखौ मिथिरोङा दासान्दि बिराद सिरि जानानै दङ इलेक्सन बिजोंबो गैया आं बेखौ बुंनो थाङा बिनि सायाव जेबो बुंनांगौ जेबो गैया नाथाय बिथांमोननि दैदेननायाव बे दालांखौ जों मोननो हादों आंल' नङा एज ए हलनि सिमा ओनसोलनि बर' रायजो राजा नेपालि आदिबासि बांगाल गुबुन ट्राइब बिथांमोना बे दालांजों थाबायनो हादों दिनै UPPLआ बेखौ बुंनो हाया
बे आरोखि थ' लोगोफोर आं बावहाय जुदि गाज्रि लेंगुवेज जुदि बाहायदोंबा गाज्रि खोथा जुदि बाहायदोंबा गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिखाना थाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामना बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि